रांखावरिनि आंखालजों खैफोदाव गोग्लैनानै दं बर' थियेटारनि सासे महरगिरिया। बर'नि मुंदांखा आलायारन थियेटारनि महरगिरि बजालि जिल्ला रामपुर मरिपुर गामिनि धनिराम बर'आ प्रेसार स्ट्रक बेरामजों जुजिनानै गुवाहाटी GNRC मेडिकेलाव फाहामथाय लागासिनो दं। बे समाव बिथांनि फाहामथाय लानायाव गोबां रांखावरिनि गोनांथि जानानै फैदों। नखरजों लोगोसे थियेटारनि बिगोमा थियेटारनि महरगिरिफ्रा बिथांनि फाहामथाय लानायाव हानायमानि मदद होदों। अब्लाबो गोबां रांखावरिनि आंखाल जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव फाहामथाय होनो खोब हाखवा जानानै फैदों। बेनिखायनो आसाम सरकारनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त, बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', लोगोसे हारिमु सिबियारि गोसो अनफावरि रायजो राजा बिथांमोननिसिम महरगिरि धनिराम बर'नि फाहामथाय लानायाव मदद हरनो खावलायहरदों आलायारन थियेटारनि बिगोमा आरो महरगिरिफ्रा। रां अनसुंथाइखौ बेंक एकाउन्ट नाम्बार 404473427733 IFSC SBIN 00111611 आव हरनो हागोन। लोगोसे बिथांनि थासारिखौ खौरां लाहरनो थाखाय 9365217425 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन। गोजोन्थों। रादाबनिसिम आंनि खुलुमनाय थाबाय। दा आं बेखौ बुंनोसै, आं आलायारन थियेटारनि महरगिरि मुस्रि पद्मधर बसुमतारी आलायारन थियेटारनि सासे महरगिरिनि जानानै आं बुंनो सानदों। मानो होनोब्ला जोंनि आलायारन थियेटारनि मिदितारि गामिनि मुस्रि धनिराम बर' बिथाङा दा गोब्राब बेरामाव गोग्लैसोना दं। दिनै सानब्रैयानो जालांबाय। बे सानब्रैनि गेजेराव बिथाङा दा गुवाहाटी GNRC हस्पिटालाव सिकित्सा लागासिनो दं। बेखायनो रां रुफानि जोंहा गोबां आंखाल जानानै फैदों। दा जों बिगोमाजों लोगोसे जोंनि महरगिरिफ्रा खांलायनानै एसे एला मदद खालामगासिनो दं। थेवब्लाबो जोंनि बेफोर रांफोरा थोजासे नङा। बेखायनो आं बेखौनो खावलायनो सानदों, जोंहा BTC सरकारनि बिथां मानगोनां चिफ लोगोसे हारिमु बिफाननि EM बिथांमोनखौबो खावलायनो सानदों, जाहाथे एसे एला अनसुंथाइ खालामनानै बिथांखौ सिकित्सा खालामनायाव मदद खालामो। आरो गासै रायजो राजा आरो जोंनि बर'नि दावबायारि थियेटारफोर दं, बिथांमोननि महरगिरिफोराबो जाहाथे एसे एला अनसुंथाइ होनानै बिथांखौ सिकित्सा खालामनायाव मदद खालामो। बिनि थाखाय आं गासैनिबो सेराव आखाइ खबजबनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो आं खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आं आलायारन थियेटारनि सासे महरगिरि। दा बाथ्राया जाहैदों मा, जोंनि महरगिरि सासे, बिनि मुङा जाबाय धनिराम बर', बेनिफ्राय गामिया जाबाय मेदितारि। दा बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैसोनानै दङ। बिनि थाखाय जोंनि थियेटारनि बिगोमानि लोगोसे जों गासैबो महरगिरिफोरा एसे एला रां होनानै फाहामथाय होगासिनो दं। थेवबो बे राङा थोजासे जायाखै। बेनि थाखायनो आं बुंनो सानो जे जोंनि BTC सरकारनि बिथां प्रमद बर' सारआ एसे रां अनसुंथाइ होनानै बेखौ थोजासे बेरामखौ फाहामनायनि थाखाय मदद होनो थाखाय आं खावलायदों। आरो जोंनि हारिमु बिफाननि बिथां EM साराबो जुदि एसे अनसुंथाइ होनानै बिनि बेरामखौ एसे फाहामनायनि साहाय्य होयो, बेखौनो आं खावलायनानै दिनैनि बुंनायखौ आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।